Hello and welcome back to my another video guys. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायफिननाय जाबावबाय दिनैनि दिना माने एसे आलदा आरोना दिनै जि ब्लग लाबोगोन बेसे आलदा जागोन माने जितु आं दाखालि बय पोस्ट खालामदोंमोन पुर्निमा आरो आंनि जि mashup गोदान फैनो गोनां दंमोन थ' बिनि दिनै शुटिं दं आरोना अडिअनि खामानियाथ' जोबजोबखाबायानो दाखालिनो ओमफ्राय दिनै माने मा होनो भिडिअनि खामानि दङ आरोना थ' शुटिं लानो फैदों आंथ' मेकआपबो खालामखाया सिदा सादा ओमफ्राय माबायदि खामगोन माने एक्टिंबोथ' बारा रोङा नालाय थ' दिनै माने शुटिं दं आरोना जियानो जा ओमफ्राय माने बिसोरो आंखौ लांनो फैबाय जोंनि न'सिम थ' बिसोरो नै गारि लानानै फैदों आरोना थ' जोङो दायो लकेसनाव थांसै आरोना शुटिंनि थाखाय एकदम माने गिदिर शुटिं नङा एकदम नर्मेल शुटिं आरोना mashup शुटिं थ' नायबाय थादो गाइस लेट्स गो जोङो माने न'निफ्राय ओंखारबाय आरोना गोजानाव लाया माने एसे प्रब्लेम जाबाय आरोना गोजानाव थांनो हाया ओंखायनो गामि खाथियावनो माने मोनसे दैसा दं जोंनि 5 मिनिट दैसा खाथियाव लानोसै आरोना जोङो ओमफ्राय थांबाय दायो बारा गोजान नङा खाथियावनो गामियाव हाबा दंलै लोगोनि माने बिया जागोन आरोना बिया दङ बिनि माने डेक'रेसन सोलिबाय थादों मासे मोजांलै केमेराया आंथ' एक्टिं रोङालै नोंसोरथ' मालाय रोंखायोना जाम्बाबा सिदा आथानानैल' खनसै आं दे नोङो एक्सप्रेसनफोरखौ होबानो जाबाय ना थ' सिगाङावनो खोन्थाखानि गाइस कापोल जानानै मेथाइ खनबानो गोसो थोलायनाय बे नङा बिराद मानसिफ्रानो उल्था कमेन्ट खालामनांगौ माने जायदोंनो मेथाइ खनो बेजोंनो माने जंखायनो नागिरो आरो खिन्थु बिदि नङा आरोना आगै आंनि थ' मा होनो सिगांथ' अफिसियेल मेथाइ बहुत खनबाय बेजों नोंथांमोना मिथिखायो बाट बेबायदि माने mashup सं माने खननाय जायाखैमोन थ' फार्स्ट टाइम जागोन आरोना पुर्निमाजों बेबायदि mashup स' नायबाय थादो गाइस बहुत इन्टारेस्टिं जागोन आरोना स' गाइस जों लकेसनाव सफैबाय आरोना दायो ओमफ्राय लानोसै दसे थानानै माने माइक्र'फन लाबोनो बावदों न'आव थांफिननानै लायफिननांसिगोन माइक्र'फनखौहाय ओमफ्राय जाय जायगायाव सफैबाय बेयावनो लागोन जोङो दायो माने mashup-नि थाखाय एसेबां मोजां लकेसननिबो गोनांथि गैया जास्ट माने जि जों खनो बेखौल'सो एक्सप्रेसनखौल'सो दिन्थिनाय जायो नालाय थ' बेनिखायनो माने एसेबां माने मोजां जायगायावबो जोङो थाङासै आरोना खाथियावनो माने आंहाबो एसे देहानि एसे प्रब्लेम जाबाय थादों बेनिखायनो आं गोजानाव थांनो हायासै थ' जोंहा केमेरामेनफोरखौ दिन्थिना होनि आं नोंथांमोननो बे पेटलायानो जोंना केमेरामेना मैखोम ओमफ्राय जोंना प्रडिउसारा नै बस ओमफ्राय इथिं दोङो जोंहा अरिजिनेल नामखौ बुंना डुप्लिकेटखौ बुंनो अमा राजा ना सान राजा ना मबाइल मालिकआसो ना ओमफ्राय इथिं जोङो जोंहा पुर्निमा आगै बिउटिफुल आगै So guys, for the first time in the history, Rimal Daimary makeup फोनो नागिरदों guys. Makeup नङा powderल'सो दे फोन. सिख्लाफोर फोनबा मेगन साग्राबो दंलै आंहा ओंखायनो सिख्लाफोरखौ फोनो हायाखै दङ होननानै आंना हिन्जाव मेगन साया बेलेग सासे दङ मेगन साग्रा माबाल'सो फोनदों पाउडारल'सो बेनो फोनना होनाय गोलोमोलै बिराद आं मेकआपआ जयनोबो जाहैलै आङो मेकआप होनायाव बेखौनो गोसोखांलायबाय नोंहा मिथिब्रा नायनाङा इदिटाव मिलायलायनो हायो खेबसे फोनना होनो आङो माने जोङो फार्स्टआव जि मिउजिक दोङो थ' मिउजिक खिनिखौ माने फार्स्टआव माने गान हाबनायनि सिगाङाव मिउजिक दोङो थ' बेखौ माने सिख्लाखौ अन्थायाव थाबाय होनसै आरोना अन्थायाव थाबाय होग्रोनोसै बेनि उनावहा जेथिया लिपसिं हाबो होमबानिया जों जमा जानानै खननोसै आरोना थ' बिदिनो इथिं खिथिदो दे नायदो Saya
मारै नुदों गाइस नायबाय थादो Kenapa? Laje laje rolahi laju kiya mukhoni dhire dhire Naik beta guys, naik beta deh, naik beta. Minum nosra. Laje laje rolahi laju kiya mukhoni dhire dhire kolahi tumi obhimano robhimani Really? Malah aku jenuh ya. Angga. Style kalam bidung Israel. Style se. Yes. Nah guys, pas noi di mana? Apa ngau? Ang nơi đi xe shooting. Bung deh bung ấy. Shooting guys, shooting. Chal na chơi. Nơi trên là vô xạ. Rồi đây đâu. Subscribe खालामना हो guys. Purnima Melody मोन ना? तो Purnima Melody आं लिंकखौ माने आंनि माबायावबो होनो हागोन कमिउनिटियावबो होनो हागोन नोंथांमोना थांदो subscribe खालामदो माने रोङाबाथ' जेबो नङामोन खिन्थु talented माने गावनि माबा मोनसे रोंगौथि दं बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंदों आं subscribe खालामना हो बिथांनि चेनेलखौबो Purnima Melody. Thank you, Dada. Welcome. So first to last नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरनाय थाबाय साननैसोनि उनावनो बे mashup-नि जितुनिखि full mashup बे फैगासिनो चेनेल नामामोन मनिका कृष्ण तो मनिका कृष्ण होननाय चेनेलाव YouTube चेनेलाव माने बे भिडिअआ फैगासिनो जोंना mashup-आ तो नोंथांमोनखौ नायगोन होननानै आं माने आंनिफ्राय आसा खालामनाय थाबाय आंनि कमिउनिटियावबो आं पोस्ट खालामना होगोन भिडिअनि जितुनिखि लिंक तो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गाइस तो मा होनबावनो गाइस नोंथांमोना बेबायदि सापर्ट नोंथांमोननि अननाय बेजों लोगोसे दा आं बेसिनि स्टेजाव दोङो नोंथांमोना आरो बेसेबां अनगोन एसेबांनो आं गोजौआव थांबाय थागोन गाइस नोंथांमोननि अननायजोंसो गासैबो आंनि भरोसाया माने ट्रास्टआ नोंथांमोननि सायावसोसै नोंथांमोना जुदि अनबाय थायोब्ला आं गोजौआव थांबाय थानो हागोन आंनि माने हास्थायनाया बेनो नोंथांमोननि अननाय तो बेनोसै गाइस फार्स्ट टु लास्ट नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय बाय बाय